Belaka hambai जों दिनै एडिसि हापां एकाबा खमलंग जों दिनै सीएम बाय मालायका जों दिनै आदिबासी कमिउनिटि नंगै जों दिनै फाइमानि मेन रिजन काबोनो थानाय 18 तारिख 10 मास 2022 एडिसि हापांनि बेखाक्ति कायसा नोटिफिकेशन एकाबा कायसा एप्रुवल जों कायसा लेटार नुखा आजागाव जों नुखा जे 20 टा सिनि जे कमिउनिटि न जे 10 घन्टा खालायै बंनि कमिउनिटि हाउस अखमुंगा तांजानाय बागै एडिसि हाबुं फाइते जे 10 घन्टा जागा रिजागनाय आजागाव सिनि जे आदिबासीनि तांगै मंगरै आबुनि बागै जों दिनै अर सिनि अथरिटी एकाबा सिनि सीएम एडिसि हापांनि आरो जों कक सालायका ओंखाय जों दिनै आ कक सालायन बिसदे जों सेमानका दिनै ताम बागै आजागा मंगरै कुनु वाना जाना कक रै ताम हिंखांखाय थांनाय बसर प्रत्येकटा समाज प्रति एकाबा समाज हदानि अक्रारंग जे बातारन बागै जे रेजुलेशन आजराव सिनि आदिबासी नंगै रिजागलिया सेमा न आबो प्रोसेस चलिका आज गराव जों आसो खैमाया हेकाबा आवन तै जों आसो दिबलि हैंगै जों सेमा आबोनि प्रोसेस खैमाले हैंगै और मंकार जाखा कुनु वाना जाना ककरै आबो सिनि सीएम अलरेडी साका आबो नर प्रोसेस खाइदि आर जागाव जों सेमांका त्रिपुरा राज्यव सिनि रिकगनाइज जेटा आदिबासीनि वंका मुंडा दङ उरां भिल कर तै सान्ताल गा पास्ता जे सिनि कमिउनिटिनि प्रत्येकटा आ कमिउनिटिनि हेड न तै जों कायसा साबनंनाय बिनि भाताबो माननाय तै जों आबो हायके जों मिटिं आसुगै जों आबो रेजुलेशन दिनाय आबोनि यागुलो स्राय स्राय अ एडिसि हापांनि बिसिं तै खायै एडिसि वनो सिनिबो 10 जन खाय जागा मानाय अबा हायके जों आसस मानखा पुइलानो बेलाके हामबाय मारिबो बुबाग्रानि गै बुबाग्रानो बेलाके हामबाय तै एडिसि हापां तै चिनि सीएम एडिसि हापांनि सीएम जों बेलाके हामबाय मारिबो चिनि आदिबासी गै जों दिनै अ एडिसि हापांग जों सामनां फैलायका आनलगि दङ चिनि आसामनि एक्स प्रेसिडेन्ट सुमु सावताल तै लगि दङ चिनि त्रिपुरा माथानि ब्ले एक्टिभ वर्कार चिनि गोपाल साबनामी तै yang चिनि भाइस प्रेसिडेन्ट आसामनि रुकुमन मुन्डा तै चिनि आसामनि मेम्बार मनोरन्जन देबबर्मा तै yang चिनि आसामनि मेम्बार दङ तै yang चिनि आसामनि मेम्बार दङ जों दिनै एडिसि हापांग मालायनि